सिनायगिरि लोगो नोंथांमोन नैबे समाव आं दङ खैराबारियाव लोगोसे बावैसो सिगांनिफ्रायनो फोसावबाय थानाय 52थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनै गिबि सान 20 जानुवारि गिबि सान फुंबिलिनि समावनो आं नोंथांमोननो नैबे मेन लामाखिं दङ नैबे लामाया खैराबारि रेल स्टेशननिफ्राय थोंजों बेसिम सफैयो लोगोसे मोनसे थानायनि थाखाय प्राइभेटलि मोनसे एकोमोडेसन खालामनाय जादों बेनो जाहैबाय नोंथांमोना दैजिङावबो जानो हागौ बेखौ नुदोंमोन बेनो जाहैबाय आलायारन देरा थ' आलायारन देरायाव आं दा दंफैयो लोगोसे बिथांमोना मा सुबिदा होदों थानो थाखाय बेखौ देखायनि नोंथांमोना उनथिंजाय नुहुरदों बेफोर केम्प माने दिनैसो गिबि साननि थाखाय बिथांमोना प्रिपेरेसनखौ खालामबाय दङ थ' बेवहाय मा सुबिदा मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो स' जा बिथांमोना गोजाननिफ्राय फैगोन बिथांमोना थानो थाखाय बेवहाय थाफैनो हागोन बिथांमोना बुंनाय लेखा बेवहाय सिंगेल जा टेन्ट थागोन बेयो 1500 लोगोसे डाबल बा ट्रिपल बेवहाय 2500 बिथांमोना चार्ज खालामगोन लोगोसे बेयो खैराबारि रेलवे स्टेशननिफ्राय 600 मिटार डिस्टेन्सआव दङ लोगोसे मेन गेटनिफ्रायबो बेबायदिनो मिडिलाव दङ स' बेथिंजाय थांनानै मेन गेटखौ जों मोनहैगोन स' दिन्थिनि आं नोंथांमोननो लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय बिथांमोना साजायना दोन्दों बेबायदि देराफोरखौ दिनै गिबि सान बेवहाय रेडि जागासिनो स' नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि सिंगेलाव हरसेयाव बिथांमोना 1500 लोगोसे बेवहाय डाबल दङ सानै थाजानाय बेवहाय 2500 लोगोसे बिथांमोना आरोबाव बेवहाय भिआइपिबो टेन्ट खालामनाय जादों स' खोनानो मोन्दों गाबोननि समाव बेवहाय जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां बिग्राय लोगोसे गौतम सारमोना बेवहाय थाफैगोन स' मोजां सुबिदा नोंथांमोना बेसिम फैनो हागोन आरो प्राइभेटलि जुदि नोंथांमोना थानो गोसो जादोंब्ला बे सानथामनि थाखाय बे सुबिदाखौ मोनगोन बिथांमोननि कन्टेक्ट डिटेल्सखौ आं आपडेट खालामना होगोन डेसक्रिपसननि सिङाव स' बेफोरनो टेन्टआ लोगोसे बिथांमोना बेवहाय बुकिंनि फेसिलिटि खालामदों नोंथांमोना अन स्पट फैनानै बेवहाय बुकिं खालामनो हागोन लोगोसे नैफोरो भिआइपि बेवहाय सानै साथाम साब्रै जेसेबां थायो बे भिआइपिनि थाखाय फेसिलिटि खालामदों बेवहाय फारियै भिआइपिआ गंथाम दङ लोगोसे नैफोर टेन्टआव सिंगेल दङ डाबल दङ स' नोंथांमोना बेवहाय फैनानै थोंजोङै बुकिं खालाम बेवहाय गोजांनाय समाव मोनाबिलि समाव जयै सावरायलायनानै अर सायनो थाखाय बे फेसिलिटिखौ खालामदों लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों आंजों दङ बर'नि मुंदांखा इउटिउबार बिथाङा आंजों दङ रिजय ब्लग्स बिथांखौबो साबस्क्राइब खालाम बिथाङाबो जोबोर इनफरमेटिभ आरो ट्रेभेल ब्लगार बिथाङा खालामो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दिनै आंजों महिलारि वाइड एंगल चेनेलाव गिबि नुजादों आरो नैबे आबेदगोरा बिथांखौ नोंथांमोना सिनायखादों जानांगौ बिथांनि ब्लगखौबो नायदो मोजाङै साबस्क्राइब खालाम लोगोसे बिथाङा गोबां भुटाननि बे मा होनो गेलेमफुं थांनाय माखासे अरुणाचल बायदिनि ब्लग दिन्थिबाय दं आरो फंबायाबो गोदान आं दासान्दि सिनायथ' जायाखै दा सिनाखि लागोन आं थेवबो बिथाङाबो ब्लग खालामखांबाय स' जों जयै दङ आरो माखासे नुथायाव दिनै जों ज'यै खामानि मावगोन आरो जा बिथांमोना बेवहाय बर'नि इउटिउबार बिथांमोन फैदों जोंजों कानेक्ट खालामनो हागोन जों दिनै सानसे बेवहाय दङ स' नुथाया बेखिनियानो नोंथांमोना थोंजोङै फैनानै बेवहाय बुकिं खालामफैनो हागोन स' नोंथांमोननो नैबे बिथांमोननि पस्टार बेनो जाबाय आलायारन देरा केम्पिं पार्टनार आलायारन देरा बेवहाय बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ होदों स' आं जुम खालामना होदों नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना थोंजों बिथांमोनजों कन्टेक्ट खालामहरनानै टेन्टफोरखौ बुकिं खालामनो हागोन स' बियो लामानि जोबोर साखाथियाव जानायलाय थानो जोबोर सुबिदा जागोन स' नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय बा पस्टाराव नुनाय कन्टेक्ट नाम्बाराव थोंजों रायज्लायहरनो हागोन स' बर' नैबे आलायारन देरानि अनार स' बिथांजों नोंथांमोना थोंजों कानेक्ट खालामनो हागोन स' नैबे समाव आं बिथांनिफ्राय सोंगोन बेवहाय मा सुबिदा लोगोसे बेसेबां प्राइसखौ बिथांमोना खालामनाय जादों स' गिबियावनो नोंथांमोननि बे टेन्टआव बा बे केम्प साइटआव बेसेबांसो दा टेन्टफोरखौ बानायनाय जादों जोंनियाव टटेलि दं दा 30 प्लास दं 30 प्लास दं बेवहाय रेन्जखौ मा लानाय जादों रेन्जआ साथाम थायोब्ला 2500 आरो सानै थायोब्ला 1500 आरो भिआइपिना आलादा रेटआ जोंनिया भिआइपिना दं 6 थानो हागोन बे 6 जनाव 6000 आरो साबा थानो हानाय दं बेयाव जों 4500 लादों आरो जोंहा हराव जिरायनो हानाय अर सायनो हानाय एसे सुबिदा दं आरो जनानै एसे दै लोंनो हानाय साहा लोंनो हानाय एसे जायगा दं दा जों बिनि थाखाय गासै सुबिदाखौ लेट्रिन बाथरुमबो जों बानायना होनाय दं दा गान खोनासंनोबा आगोलनि गोदै देंखो आलायारन बेफोर मेथाइखौ खोनासंनो हागोन जों बेखिनि सुबिदाखौ रायजो राजानि थाखाय खालामना होनाय जादों बेनि थाखाय रायजो राजानिसिम आंहाबो अनेक धन्यबाद बा फैनानै जोंनि बे देरायाव आलो गोजोनै जिरायफैयो जेन आरो नोंथांनि सायावबो आंहा जोबोद
साबायखर थाबाय थेंक इउ दा जोंखौ बेबायदि मोनसे आलायारन देराखौ नोंथांमोना गावनि चेनेलाव फोसावनायखाय जों जोबोद गोजोननाय थाबाय स' बेवहाय बुकिंनि कारणे माबायदि फेसिलिटि दा जों बुकिंनि कारणे जों नाम्बार होना दोनदों दा जोंनि नाम्बाराव जुदि कन्टेक्ट खालायोबा जों बुक खालामना दोननो हायो जों बिनि नामाव जों एन्ट्रि खालामनानै जों बुक खालामना दोनो आरो प्लास बेयाव थानाय दं जोंनिया जुदि फेमिलि बा फेमिलिनि थाखाय दं आरो लेडिस दंबा लेडिसनि थाखाय एक्सट्रा दं आरो प्लास इयंनि कारणे एक्सट्रा जों डिभाइड खालामना होनाय जादों बिदि एक्सट्रा दं सुबिदा दं जोंनियाव नोंथांमोना बेसिम फैनो हागोन अलरेडि आं नोंथांमोननो बिथांमोननि पोस्टाराव आं नाम्बारखौ जुम खालामना देखायबाय थ' डेसक्रिपसनावबो होनो नाजागोन स' नोंथांमोना बेसिम फै थोंजों मेन गेटनिफ्राय थोंजों सानजाहा लोगोसे खैराबारि रेलवे स्टेसन कानेक्ट बानायनाय बे लामायावनो आलायारन देराया आं आलायारन देरानिफ्राय ओंखारलांनो लाबाय स' नोंथांमोननो बे भिडिअखौ इनफरमेटिभनि खालामनाय जादों स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बेवहाय फैनो हागोन स' दिनै बे आलायारन देरानिफ्राय ओंखारलांनानै जोंनि गिबि साननि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों स' बे आलायारन देरानि सायाव बानायनाय बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।